खुलुमबाय बयनिसिमबो जाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायो। ओमफ्राय आं दिनै माने मोनसे भिडिअ होनो नागिरदों आरोना। जों 2018 आवनो जोङो माने जोंनि दिलाजि मिथिफां गामियाव माने मा होनो माने बैसागु बिदाय फाथियोमोन आरोना आवगायाव। ओमफ्राय दाथ' कर'नाजोंनो मामानो बैसागु बिदायखौ माने फाथिनो हायासै, बोसोरथामसो जाबाय खोमा। ओमफ्राय जों 2018 आव मोसानायखौनो आं नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो सानबाय आरो। ओमफ्राय जोंनि बे समावहाय माने मा होनो आनाया ब्रह्मखौबो इनभाइट खालामदोंमोन आरो। ओरैबायदि इन्ट्रेस्ट जाखादों माने बयबो इमान फुरथि खालामदों, मोसादों। ओमफ्राय आनाया ब्रह्मनि भिडिअआथ' आंनाव गैला, ओमफ्राय जों मोसानाय भिडिअआल'सो दं नालाय। ओमफ्राय बेखौनो आं शेयार खालामनो होननानै सानबाय, जोंनि लोगोफोरजों जों ज' मोसानाय। ओमफ्राय बे समावहाय जोङो खुगा मेथाइजोंसो मोसादोंमोन आरो, खुगाजों खननाय। ओमफ्राय बे समाव जोङो फार्स्ट प्राइजखौ मोननो हादोंमोन आरो। मोसानायाथ' एसेबां पारफेक्ट जायाखै, अब्लाबो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो होननानै सानबाय आरो। थ' दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो।
गोजोननाय थाबाय गोसोखौ दौलें दौलें खालामनायखाय